धेमाजि जिल्लानि सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादनि बानजायनाया 28, 29 आरो 30 एप्रिलाव खुंगा 11थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोआ सानथामनि गाबगोनां हाबाफारिजों दिनै जोबनानै थाङो। दिनैनि जोबथा सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारिनि गेवलां मेलाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारि। हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिकेडब्लिउएससिनि सीएम मिहिनीश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुभारानी बसुमतारी, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था देरहागिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्म, जनाय आइटिडिपि बर्डनि मासिगिरि फैलाव मोसाहारि बिथांमोना बाहागो लाफैयो। खुंगा 11थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव हारिमु बिलिफांखौ बेखेवनानै होयो मुंदांखा फावखुंगुर बिथोनगिरि प्रबिन बर'आ। हारिमु बिलिफाङावनो हांख्रायजानाय देंखोगिरि महरै धनन्जय बर' आरो देंखोरानि बर'आ बाहागो लाफैयो। गोजोननायजों फोरमायगोन बेखौहाय आरो बुंनांगोन आङो जे दिनै बावहाय सिलाफोथार दखरा रंजालि बैसागु फोरबो बिदाय आफादनि बानजायनायाव जि मोनसे जोबथा दिनैनि हाबाफारि बे हाबाफारियाव फैनो मोनना खोब गोजोननायबो मोनदों आरो आं बेखौनो बुंनो लुबैगोन दुलाराय रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो जे थांनाय गोजाम बोसोरनि दुखु दाहा जारला जों सैनांबोनाय मोनबोनाय संसार जानायाव गथ' गथायजों फिसा फिसौ गासिखौबो गोबाफानानैहाय जे संसार जाबोदों बेफोर दुखु दाहा मोननायफोरखौ बावगारनानै नैबे गोदान बोसोर जों बरायनायजों लोगोसे आरो बिदाय फोरबो बावहाय गोसो हगारसारना दुखु दाहाफोरखौ बावगारनानै जों मोसानांगौ रंजानांगौ ओरैनो फोथायनाय दङ मोनसे ओरैनो मानसिफ्रा बुंसोलायो जों बिदिजोंनो फोथायनायखौबो लाखिनानैबो खामानि मावनांगौ जायोथ' ओंखायनो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' बयबो गथ' गथाय गोसो हगारसारनानै जेब्ला रंजागोन अब्लालायनो दुब्लिनि माइ आबादा खोब मोजां जायोनो इनायनो मोजां जायोनो बे मिजिंजों ओंखायनो रंजायोबा गोसो हगारसारना रंजानांगौ आरो ओंखायनो बे मोनसे दुंगाखांनाय रंजानायखौ लाबोनो थाखाय बा रायजो राजानो दिन्थिनो थाखाय बे माबायावहाय बे बुब्लियाव दिनैनि बे गोथार बुब्लि गोजोन मोनाबिलिनि बे बुब्लियाव आफा बीरेन्द्र कुमार ब्रह्मनि गारां बा देंखो बा मेथाइ रोजाबनायनि सेर सेर जों बयबो गोसो हगारसारनो मोसानाय जाहैबाय दा बे मोसानायजों बेखौनो एसे मोनथिहोनो लुबैनाय जादों रायजो राजा मोसानाय गोसोआव माने हमथा गोसोखौल' हमथानानै रंजानो बाजानो नाङा गोसो हगारसारनानै मोसानांगौ रंजानांगौ बेखौ जों एसे दिन्थिनो थाखाय नाजानाय जादों आरो गुबैयैहाय जोंनि बर' हारिनि हारिमुखौ बैसागु फोरबोखौ आजौ आजैनिफ्राय जायखौ जों फालिबोदों बेखौ जोङो हमथानानै लाखिनांगोन जोंनि दामनाय देनाय खननाय मोसानाय खाम जथा सेरजा सिफुं गंगोनानि रिंनाय देंखोजोंनो जोंनि आंगोथि बर' हारिनि बैसागु फोरबो बे समायना रमायना जोंनि रंजानाय बाजानायखौ जों लाखिलांनांगोन आरो सानसे समाव जोंनि इयुन जोलैफोरजों बयबो माहारि आफादफोर गासै लोगो नांनानैहाय बुहुम फैसालिसिम जोंनि बैसागु रंजानायखौ जोङो लांनो हाथारनांगोन आरो देरहासार जाहैथारनांगोन आरो आंहा मिजिं दं जोंहा मिजिं दङ जोङो सानसे समाव जोंनि बड'फानि सिमां बर' हारिखौ बुहुमाव राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ गासिबो दिगावनो रोंगौसार जाहोनानै गेरेमसा बर' हारिनि दानायनि जि मोनसे प्लेनिं बा थांखि मिजिं सिमां बेयो मोगथां महर मोनहैगोन होननानै जोंहा फोथायनाय दं जोंहा मिजिं दं जोङो बयबो बेवहाय साग्रिदल' जानांगौ आरो जोङो बेवहाय बयबो मावथिल' जानांगौ आरो जों बेवहायनो आं खावलायनो लुबैना बे जोंनि रायजो जानायाव दुखु दाहा सैनांनाया बे नंगौ सैथो बाथ्रा जों सैनांखागोनबो जों जुजिनांखागोन माने जोंनि जोनोमानो जुजिनायनिखा जों जुजिलांबाय थाखानांसिगोन आरो बे जुजिनायनि गेजेरजों बर' हारिनो जोङो माबा मोनसे सोलायनायजों लाबोनांगोन रेडिकेल सेन्स समाजाव जों जे खुस्रायनाय लाबोथारनांगोन बेबो दिनैनि समनिनो जोंखौ हुसियारि थोननाय ओंखायनो जोङो दिनैनि बे समावहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव आबाद मावनायनि जे बाथ्राफोर जों बुंनाय जादों लेखा फरायनायनि बाथ्रा जि बुंनाय जादों बेफोरखौ जों गोसो होसारनानैनो मावफुंनांगोन नङाबा जोंनि इयुननि समा जोंनि थाखाय गोजोनथाव जाहैनाय नङा नाथाय जोंनि दिनैनि गोदान जोलैफ्रा जेब्ला साग्रिद जानानै खौसे जानानै खामानि मावगोन बावहाय जेबो हेंथानो जोंखौ बावहाय खहा खालामनो हानाय नङा जोंखौ हेंथा होनो हाया जों आवगायलांनो हागोन जों देरहासार जाहैनो हागोन जिहेथु बर' हारिया आबादजों सोलिनानै जाग्रा मोनसे हारि हिसाबै नैबे बैसागु बोथोर जोबनाय लोगो लोगोनो आबादजों नांथाबनो गोनां जागोन बे समाव नोंथाङा आबादारिफोरनिसिम मा खावलायनो सानगोन आं बेखौनो दहाय आंनि स्पिचआवबो एसे बुंदों आंनि बिबुंथियावबो आं एसे बुंदों नंगौ जोंनि बर' हारिया बा ट्राइबेल हारिखौनो बुंजागोन आबादनि सायावनो जोङो जिउ खांबोदों आबादनि सायाव सोनारनानै जोंनि थांनानै थानायनि जिउ राहा लामाया आरो जोंनि गथ' गथाय गासैखौबो गथ' गथाय फिसा फिसौफोरखौ रोंहोनाय राहोनायाबो आबादनि सायाव सोनारनानै जोङो बे खामानिखौ मावबोबाय थादों गोदोनिफ्राय दिनैबो मावदों इयुनावबो मावलांनांगोन बाथ्राया बेल'
आं बेखौ खावलायनो लुबैगोन नंगौ नैबे जोंनि बैसागु बिदाय फोरबो जोबनाय लोगो लोगो जों आबादजों मोगा मोगि जाहैनांगोन आबादनि फोथाराव जोङो हालेवहैनांगोन गायनांगोन फुनांगोन बे थासारिया फैगौ आरो बावहाय बयबो मोजोबनानै खामानि मावनांगोन जोंगौ जोङो फरायनाय समाव फरायनांगौ रंजानाय समाव रंजानांगौ जोङो आबाद मावनाय समाव मावनांगोन आरो बे बोथोरनि जि मोनसे हुसियारि होनाय बोथोर लायै लायै जोंनि खामानि मावनाय दांनायनि बाथ्रा फैयो बेखौ जोङो गनायनानै बोथोरजों खाब जानानै जोंनि मावनायफोरखौ जोङो लांफाबाय थानो हायोबा बा लाङोब्ला जोंनि बावहाय जाफुंनाय बा जोंनि मिजिंथिनाय जों लुबैनाय बायदि जोङो फिथाइखौ मोनहैगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो ओंखायनो रायजो राजानि सेराव आं दाहायबो बुंदों आं बेखायनो दैदेनगिरिफ्रानो सिगांनांगोन माहारियारि दैदेनगिरिफोर जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफोरखौ लामा दिन्थिनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सिगांनानै आबाद फोथाराव आवगायलांनांगोन रायजो राजा आइ आफा जोंनि बिमा बिफाजों बिदा फंबायजों जोङो आबाद मावनो लोगो लाफानांगोन अब्लानो आं सानो जोंनि बायग्रबनाय रांखान्थि हालोदफोर जोंनि जिउ खांनायावहाय आंखाल जानायफोर बेखौ जों सुफुंनो हागोन आरो जों मोजाङैनो आलो गोजोनै अबं गसाइनि बोर सारस्रिनायाव आलो गोजोन जै मै राम रामैनो जोङो रायजो जाहैनो हागोन बे मिजिंखौ जों थिनो हायो दिनै जिहेतु खुंगा 17थि रंजालि बैसागो बिदाय फोरबो सिलाफोथार दख'रानि आरो बेयाव जुथायै जेसेबांनाखि आफादफोर दङ बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आइजो अनसाय आफाद आरो जेसेबांनाखि आफादफोर दं बे ओनसोलाव गासैबो जुथायै बेयाव मोनसे फोरबो खुंदों 17थि आरो जोंना जाहैबाय बैसागो फोरबो खुंनायनि ओंथियानो जाहैबाय जे बैसागो फैबा बैसागो फोरबो खुंनायल' नङा बे खुंनायनि गिदिर ओंथि थाहैबाय जोंना जिहेथु जोंनि राव हारिमु जोंनि जिबिलाक हारिमुफोर दङ बेफोरखौ गोजोर खालामनानै बोरै हमथानानै गोग्गो गोथार खालामना लाखिनो हायो आरो बेखौ लाखिनानै बोरै इयुन जोलैनो होलांनो हायो बेखौ थारमाने बे हमथानायनि मोनसे आन्दलन बादि बे जोंना मोनसे सोमावसारनाय बियो हारिमुनि सायाव सोमावसारनाय आरो बेजों जिहेथु दिनै बैसागो बिदाय फोरबो आरो बे बैसागोआनो हक मागोआनो हक खाथि फोरबोआनो हक बे गासैबो जेसेबांनाखि फोरबोफोर दं मेक्सिमामा जाहैबाय बर'फोरना बे आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो आरो बर'आ जाहैबाय आबाद गाहाय मोनसे फोरबो आरो दिनै जों नुदों जिरादफोरा जेब्लाक आबादारि बेसादफोर जेरै माइरङानो होन जानाय मैगं थाइगङानो होन थाव गोथाङानो होन जिबायदि दाम बारायदों दा जोंनि हाबा हारिमुखौ जिहेतु जों बे हाबा हारिमुजों सोमोन्दो थानाय आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे जोंना बे गिदिर फोरबो आरो बे बिदाय फोरबो खुंनायनि उनावनो गाबोन समफोरनिफ्राय जों दुब्लियाव थांनानै आबाद मावनायाव मुखुब जानांसिगौ आरो दानि सेंग्रा सिख्लाफोरा जिहेतु खेथि मावनायाव एसे अनिया बा मोसानाय मुसुरनायाव एसे अनिया बेखौ नुनानै जोंनि गोसोफ्रा एसे दुखु मोनो आं दिनै बेनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जे जोङो जिहेतु जोङो साबलम्बि जानोबा गावखौनो गाव जुदि फोथांना लाखिनायनि माबाबा जिहेतु आबादा जोंनि मोनसे हारिमुजों सोमोन्दो थानाय मोनसे खान्थि बियो गोदो गोदायनिफ्राय जों आबादनि सायाव सोनारनानै जाबोनाय मोनसे हारि गतिके बे आबादखौ मावनायखौ जों गोसो होनांसिगौ आरो गाबोन समफोरनिफ्राय आबादखौ गोसो होसारनानै मावनानै जोंनो जाहाथे साबलम्बि जानो हायै जाथिया आं बेनि थाखाय गासैबो आबादारि रायजो राजा आरो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायो जिहेतु जों बाजाराव थाङोब्ला बा गुबुन गुबुन पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै थाव गोथां जेसेबांनाखि जाग्रा मुवा बेसेना ओरैबायदि बांदों बे बांनायाव सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ खांनायानो गोब्राब जाना फैदों बेनिखायनो जों दिनै सरकारखौ खावलायदों जे बेसेन बांनायखौ बोरै हायो थारमाने खमायनो थाखाय जों डिमान्ड होगासिनो दं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आरो लोगोसे जों रायजो राजाखौबो खावलायदों जिहेतु बेसेन बांनायनि माखासे जाहोनफोरबो थाबाय जोंनि गेजेराव गोबां साख्रिआला थाबाय माखासे इजि मानि नागिरग्रा थाबाय थिखा थुख्लि मावनानै सोलिनो नागिरग्रा मानसि थाबाय दिनै आबादखौनो जोंना आबाद मावनायखौनो जोंना हुदाखौ नागारनो नागिरदों बे प्रडाक्सना खम जायोबा बुस्थुफोरनि दामा बारायनाया स्वाभाबिक बेनिखायनो जों बे बोथोराव आं खावलायदों दहायबो आं खावलायदों जे जोंनि आबाद मावनाय हुदाखौ बारायनानै प्रडाक्सननि बिबानखौ बारायनानै जों बोरैहाय थारमाने आबाद बे जाग्रा मुवानि बेसादखौ खमायनो हायो बेनि थाखाय बयबो जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला जेसेबांनाखि आबादारि बे आबाद मावनायाव मुखुब जानांगौ होननानै आं खावलायदों आरो बे आबादारि जेब्ला जाग्रा मुवा बेसादफोरखौ बोरै खमायनो हायो मा पलिसि लानानै बेखौ खमायनो थाखाय जों सरकारखौ गासै जोंल' नङा जेसेबांनाखि जोंना माहारियारि आफादफोर दं आसामाव गासिबो नारसिननांगौ होननानै आं खावलायदों
बेयावनो खौरांगिरि बिथांमोनसिम आंनि अननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय। दा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जोङो सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय बर' फरायसा आफाद, लोगोसे बर' थुनलाइ आफाद, लोगोसे जोंनि आइजो अनसाय आफाद, लोगोसे सिलाफोथार दख'रा खौसे बर' सुबुं आफाद, लोगोसे जोंनि हारिनि धोरोमारि ब्रह्म धोरोम, खृष्टान धोरोम बायदि रोखोम जोंनि बर' हारिनि धोरोमारि बिथांमोना ज' लोगो नांनानै जोङो सानथामनि हाबाफारि लानानै दिनै बे बिदाय फोरबोखौ जों खुंनाय जादों। आरो दिनै जोबथा सान, बे जोबथा सानाव जोंहा माखासे आलासि बिथांमोना नुजाथिफैनानै गावसोरनि बेसेन गोनां बिबुंथिखौ बुंथिलांबाय आरो जोंहा दसे उनावनो बान्था राननाय जासिगोन। बे बान्था राननायाव जोंहा फार्स्ट भलिबलखौ मोननाय जादों नाहरबारि गेलेग्रा बिथांमोना आरो सेकेन्ड प्राइजखौ मोननाय जादों सिलाफोथार कलेज फरायसाफ्रा बिथांमोना सेकेन्ड प्राइजखौ मोननाय जादों। आरो दुरुं बोलायनायाव फार्स्ट प्राइजखौ नाहरबारि आरो सेकेन्ड प्राइजखौ सनापुर बेखौ मोननाय जादों। दा जों बिथांमोननो जोंनि बान्थाखौ जों होनो दसे उनाव जों होनाय जासिगोन। जोङो बे फोरबोआव जोङो हारिमुआरि बादायनाय आफादफोरखौ जोङो जोंनि बर'नि खुगा मेथाइ खननाय, देमसि आरो बिदिनो जेवजा मोसानाय, रेकर्डिं डेन्स मेथाइ मोसानाय, सिंगेल हारसिङै मेथाइ खननाय आरो खाम दामनाय बादायनाय, सिफुं दामनाय बादायनाय, लोगोसेयैनो जोङो बिहामजो हानजा बादायनाय, सिख्ला हानजा बादायनाय, सेंग्रा हानजा मोसानाय बादायनाय आरो जेवजा मोसानानै दिन्थिनाय आरो जोङो बुलुर गेलेनाय बादायनाय, दुरुं बोनाय बादायनाय, हिन्जावसाफोरनि जोङो काबादि बादायनाय, जोङो गोबां आयदानि जोंनि बर'नि हारिमुनि आयदाफोरखौ लानानै जोङो बे बादायनाय हाबाफारिखौ जों दैदेनलाङो आरो जोङो बेहाय दैदेननानै दिनै जोबथा जि बिथांमोननि बादायनायनि बान्थाखौ जों होनो थाखाय जोंहा थियारि जानानै दङ। जोंहा सिलाफोथार बैसागु बादाय आफादनि जिसेथि दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव जोंहा आलासि महरै बुंथिगिरि महरै जोंहा एसिनि EM मलेन सारखौ जोंहा बिबुंथिगिरि हिसाबै लाबोनाय जादों। लोगोसे हांख्रायजानाय आलासि बिथांमोना जोंनिनो BKWSनि गाहाय सोद्रोमा मिनु साराव नुजाफैदों आरो लोगोसे जोंनि खौसे बर' सुबुं आफादनि मिरुनि आफादगिरि मनरन्जन साराबो नुजाफैदों आरो लोगोसेयैनो गोबां जोंनि बर' माहारिनि जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बोसोनगिरि आरो माखासे बर'नि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि दिनै जोबथा गेवलां मेलाव नुजाथिफैदों। दा दिनैनि गेवलां मेलखौ बिथांमोना जाफुंहोनो थाखाय जोङो जोबोद बानजा आफादनि जानानै जोङो साबायखर बावदों आरो बिथांमोना दिनैनि गेवलां मेलाव जिबायदि बर' हारिनि गाननाय जोमनाय, मेथाइ खननाय, देमसि खननाय, खुगा मेथाइ, सिफुं सुनाय, सेरजा हारिमु दामनाय बिथांमोना जिबायदि बुंथिना होलांबाय आरो लोगोसे बुंथिना होनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि आन्चलिकनिनो जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै बैसागु बिदायखौ दिनै बिथांमोना गावसोरबो खुगा मेथाइ खननानै मोसाग्लांनानै दिन्थिनायनि थाखाय आङो जोबोद साबायखर। दा जोंहा नै दा जोबथा जोंहा बादायनायफोरनि बान्था होनायनि जोंहा थांखि लादों आरो जाय गामिनिफ्राय बिथांमोना मोसानानै बा दुरुं बोनानै भलि गेलेनानै बादायलायनायजों बान्था मोननो हादों बिथांमोनखौ जों दसे उनावनो जों बान्था होसिगोन आरो जोंहा दिनैनि जिथुनाखि हारिमु बिलिफाङाव जोंहा खनगिरि जोंहा आलासि महरै बाक्सा जिल्लानि धनन्जय बर' बिथांखौ जोंहा खनगिरि मेथाइ खनगिरि हिसाबै जोंहा लाबोनाय जाखादों आरो लोगोसे रंजालि रानि बिथांजोखौबो जोङो दिनै हांख्रायनानै लाबोफानाय जादों आरो लोगोसेयैनो जोंनि थाखानाय साखाथि फाखाथि जोंनि खनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायनाय जादों। जोङो दा दसे उनावनो जोङो हारिमु बिलिफां हारिमु आफादखौ जोङो बेखेवनाय जासिगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC,
बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360